लोगोफोर आं मैया बिराद इमोसनेलि भिडिअखौ बानायदों थ' दिनै गोबां कमेन्ट लागावहरबाय बे भिडिअआव ओरैबायदि कमेन्ट बुंहरबाय एक्चुअलि गासिनिबो कमेन्टआ आंनि साननायावब्ला पजिटिभ आरो मानोना जोंनि बर' समाजाव गोबां बाथ्रा जाबाय बेनि सायावनो मानोना जोंनि गोबां बुजिनांफोर दङलै बुजिनां दंब्लाबो सोरबाया सानो थाथों मालायनिसो आंनि न'खराव जायाखै जेबो नङा सोरबाया बिदि सानो नाथाय सोरबाया बिराद दुखु जायो मानो होननानै बुङोबा नों मालायनिसो बे उमुखसो होननायानो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे माने जोंनि समाजनि सुथुर बे रावा जोंनि समाजनि बिराद गिदिर मोनसे सुथुर उमुनि फिसासो जेबो दाहोन मा दाहोन होननाय सोदोबखौ जोंनि मानसिफ्रा मानो लायो मानोना बे जाफानाय लोगो लोगो सानसे बेफोर बेरामा नोंनि न'खराव सफैगोन नोंनि फिसा फिसौ गथ' गथायफ्राबो जागोन बा सोरबायाबो जागोन जों मालाबा बुंनो हाया जों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा दा दिनै गोबां मानसिफ्रा बुंदों नोंथांमोनानो साननानै नायदो बे बिनानावखौ बेसेबां आनि थानि खालामखोलै हयथ' बिसोर मोजां मोननानै लादों हयथ' नायनानै लादों सासे ब्रादार आंनो कमेन्ट हरनाय बायदिब्ला बै हिनजावा जाबाय मा कासिकत्रा खुंगुरि ना माबा गामिनि होनना बुंदों बिफाया बिस्रा मास्टारमोन जाहैबाय आरो बिफाया मास्टार जेनेबा हमना लादो नोंसोर नोंथांमोना सान जाय हिनजावखौ लानानै खारदोंना बेथ' नों सेहेराबो गैया महर मुस्रिबो गैया आरो जाय हिनजावा दं बेनो बिराद सुन्दुरिखा ओरैबायदि साफा हिनजावखौ मोनखादों गाव खाफाल गोनांसो खाबाव बय ओमफ्राय दिनै मास मोननैल' जादों नोंथांमोना सानना नायदोबा सानदों ना मास मोनथाम नङा मास मोनथाम जायाखै मास मोननैल' जादों माब्रै मास मोननै डिसेम्बर 15 थारिखआव हाबा जाबाय डिसेम्बर 15निफ्राय जानुवारि 15सिम मास मोनसे जाबाय जानुवारि 15निफ्राय फेब्रुवारि 15 थारिखसिम मास मोनसे जाबाय मास मोननै थांबाय मास मोननै सानसेयाव खारबाय बियो नायदो होमबा बे गुन्दा नंगौ नङा गोबां मानसिफ्रा होनदों गुन्दा बियो साला हारामि मस्त गुन्दा एक माने गुन्दामान बुंजाखानांगोन ना गुन्दा बिथा गुन्दानि खामानिखौ मावोबा जुदि सासे हिनजावखौ जुदि हाबा जानानै बेनि जुदि देहाजोंल' गेलेनो सानदोंमोनब्ला मा खिमोजां बेजों हाबा लाया आंथ' दा फिल खालामदों बे बिनानावखौ हाबा जायैनि सिगां बेयो हयथ' बेजों हौवा हिनजावजों रिलेसनाव दंखायोमोन जायखौ बे बिनानावा मिथियामोन आरो आंथ' दा फिल खालामदों बियो हयथ' सेंग्रा समनिफ्रायनो जानो हागौ बियो बेफोरबायदि खामानिखौ मावो जानांगौ नङाबा हठात सोर फाग्ला रेकर्डआव गैफेरा खुनु गैला बेबायदि रेकर्ड गैया दिनै फार्स्ट बायदि रेकर्ड खालामबाय बियो फार्स्ट रेकर्ड खालामबाय बियो जे मास मोननैनि उनाव खारनाया ससा नामा गुबुन हिनजाव लानानै खारनाया बे गुन्दा नङाबा माथो गुन्दानि आखु जायो बियो स' दाथ' नोङो गमामा जुदि बेखौ लामारोबा बिथांमोननि गामियासो मोनसिगोन बिथांमोननि गामिया मा बिसार खालामो आङो बे भिडिअनि जुरित खावलायगोन जाय गामिनिफ्राय बे बिथाङा फयिं ना मा नाम बिथाङा गामिया मोनसे एक्सन लानांगौ आरो खुनु मोनसे सेकेन्ड मिनिट होनो मोननाय नङा आरो मोनफ्रोमबो जोंनि समाजाव जुदि सेकेन्ड मिनिट्सखौ एक्सेप्ट खालामना लानो नाङा जुदि गिबि हिनजावा जाय थाना दंबा गोथाङै दङब्ला खुनु मालाबाबो सेकेन्ड मिनिट्सखौ एक्सेप्ट खालामनो नाङा बेखौ जोंनि समाजाव मोनफ्रोमबो गामियाव खालामनांगोन आरो जुदि खालामनानै लालाया अब्ला बेयो बिराद गिदिर मोनसे गामियाव सानसेबाबो नोंनावबो गोलैगोन आंनावबो गोलैगोन आंनि न'खरावबो फैगोन मालाबा बेफोरबायदि थासारिया बेनिखायनोथ' आं मैया इमसनेलि आं बाथ्राफोरखौ बुंदों ओरैबायदि रागा जोंदों गाबनोबो ओंखारो मानोना जेनेबा जा दा जा हाबो जों समाजनि बाथ्रा बुङो सिगांनिफ्राय जों जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादा मावनानै फैबाय गोलाव बोसोर मा फोरोंगिरि साख्रि मावबाय प्राइभेट स्कुलावहाय दा दिनै गुबुन मोनसे खामानियाव एंगेज जाबाय समाजाव थाबोनाय जों गामि सिङाव थाबोनाय मानसि हिसाबै जों मिथियो जा एसे हायो जोंनि थौले मेलेमजों माब्रैबा जोंनि समाजखौ जों मोजां खालामनो हायो बिनि थाखाय जों आं फंबा फंनै इउटुबाव भिडिअ बानायनानै होबाय बायो नाथाय बेफोरबायदि भिडिअखौथ' नों मटिभेशनेल बेफोरबायदि समाजनि बाथ्रा बुंनाय भिडिअखौथ' रावबो नाया माबा मोनसे भिडिअफोरखौसो नायो दिनै जेनेबा नायजोबनो मैया आं बे भिडिअखौ होनाय लोगो लोगो बुहुत हिउज भिउ जाबाय साननो गोनां लोगोफोर ओंखायनो नों आं बयबो उमुखनि फिसा बैनि फिसा होननानै बुंलायाबालानो माबा मोनसे जों बयबो मावलायोबा मेगन नोजोर होलायोब्ला बेखौ आरो बावैसो जेनेखि गलाघाट जिल्लायाव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाजानाय जेनेखि बड' उइमेन मोनसे कअर्डिनेसन ना एस'सियेसनमोन बेखौ बिथांमोना स्ट्रिक्ट बेनि सायाव एक्सन लानांगौ बेखौ आंनिफ्राय खावलायबाय नोंथांमोना जाथायसालियाव थांनानै माने खौरांखौ लाहैनांगौ आरो बिनि सायाव बिथांनि सायाव आयेननि राहा लानांगौ आरो आयेननि राहा लायोथ' बिथाङाथ' बिराद गिदिर मोनसे आयेन जाखागोन आरो लाथारमारोबाथ' सेलारिया 2 भाग जागोन सेलारिया खावनै जागोन माखौ लानानै दुगायादोंलाय गावनि गाज्रि फौजि साख्रि मावनायखौनो बिराद गिदिर बिजनेसमेन बायदि सानदों नामा बेलाय बिराद थाखा फैसा दं बायदि सानदों नामा गावखौलाय मारै बुजिनानै लाखो जेनेबा दा ओंखायनो गोबां मानसिफ्राथ' मोनसेबो कमेन्ट लाजाखाया आरो दाया हरदों गासिबो बे हौवाखौ आरो बै खारफानाय हिनजावखौ ओंखायनो आंबो फिलिं खालामदों बियो आंनि मोनदांनायाव दै जाय मानसिया साला लाना खारदों बियो आंनि मोनदांनायाव बियो बे नानिजों हाबा जानायनि सिगांनि रिलेसन दंखायोमोन जानांगौ बियो रिलेसन दंखायोमोन साला दायनिगिरियाथ' नों हौवाखौ होखानांगोनब्रा हौवानि सब
सबसे बांसिन दाय दं माब्रै होनना बुङोब्ला साला नोङो हाबा जानायनि उनावहाय नोंहा मा खि मोनजानानै गुबुन हिनजावजों मानो रायलायबावनांगौ नोङो बे मबाइलाव हेलौ रायलायदावनो गाज्रि ना मेसेज गेलेदाव गाज्रि ना बिदिजोंनो सब खामानि मावखुमानो नागिरो ना बैनि देहानि खोथाजों खावखुमानो नागिरो बिदियावनो बिदि खालामनो थाखायसो मानसिफोरा रायलायो ना धेमालि खोथा रायलायो माबा मोनसे मोजां खोथा रायलायो बेफोरबायदि रायलायनानै उनावहाय खारो बेफोरबायदि मानसियासो खारो आरो गुबुन बेफोरबायदि मानसि नङाबा गुबुन मानसिया खारा आं स्पस्ट बुङो नोंथाङा मा नङा सानोबा फिलिं खालाम नङाबा नों मोनथिखागौ दे सासे आननोन मानसिजों नोङो हिनजाव थाखासेयावबो जुदि रायलायदावबाय थायोब्ला बा हौवा थाखासेयाबो सोरबा हिनजाव रायलायबाय थायोबा बेनि फिलिंआ जुदाखा बेयो सानसेबाबो खारखागोन दोरोदखागोन बे बाथ्राखा नोंनि न'खरावबो दा जुदि सोरबा बिदि जाना दङबा ना नों थासेयावबो बा हौवा हिनजाव थाखासेयावबो जुदि जाय हिनजावा एबा हौवाया बेफोरबायदि लाइन मारिना बे सानसे खारखागोन ओंखायनो बैफोरबायदियाव जायफोरनाखि इन्टारेस्ट दं लब बारा दं गावनि न'खरनि साना बिसिनि साना गावनि बिमा बिफानि मान सन्माननि बाथ्राफोरखौ साना जाथि खुरमानि मान सन्मानफोरखौ साना गावनि मान सन्मानखौ साना ओनसोलाव मोजां मोनसे आबहावा लानो माने गोसार होनो साना ओनसोलाव उन्दैनि लाइमोनफोरखौ मोजां गियान होनो साना मालायनि उन्दै लाइमोनफोराबो देहाखौ गाज्रि खालामना होनोसो सानो स' बैफोरबायदि मानसियासो बेफोरबायदि खामानिखौ मावो आरो बिदि बिराद गिदिर गुन्दाखा नंखागौ मास मोननैयाव हाबानि मास मोननैनि उनाव खारनाया डेन्जार बिराद गिदिर बर' समाजाव रेकर्ड खालामबाय आंथ' सानफेरनो हाया बेफोरबायदि बाथ्राखौ माबोरै मावखो बियो मा सानदों जेनेबा बियो इसिबां बेफोरबायदि मावनो हायोना एफा बेसेबां पापि मानसिफोरखौ मावनो हायोना इसोरनि अननायाव भगबाननि अननायाव बियो साख्रिखौ मोनदों इसोरा जुदि रागा जोंनांगौबा बे दान डिसमिस जायो बियो आरो बिराद गिदिर मोनसे पापाव गोलैगोन बियो बिराद गिदिर पापाव गोलैगोन सानसे जुदि गमामा जुदि गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै जुदि बे हिनजावखौ दलद दोनफिननानै माबा मोनसे खालामनानै गावनि हिनजावजों फैफिनाबा ना लाइफआ बेहा गेरेन्थि गैया मानो गोजौनानो नायगोन गोजौना बाहाय मानसिनि जेबो नङा इसोरा बेखौ नायगोन जाय मानसिया इसोरजों बिसास खालामनानै खामानि मावो बे जिउआव जेब्लायबो गोजोनै थानो हागोन जाय मानसिया इसोरखौ फोथाया इसोरनि मोनसेबो बाथ्राखौ लाया इसोर गैया होनग्रा मानसिफोरनियानो गिथावना इसोर गैया होनग्रा मानसिफ्रानो गिथावना मुलुगाव बिथांमोननि भाषाफ्रानो डेन्जार बिस गोनां जायो बिसोरनि रावफ्रानो थ' बेनिखायनो आंनिफ्राय खावलायनाय ओंखायनो आं भिडिअखौ बानायफिनदों बयबो हौवाखौ बांसिन दाय होखादों हौवानो दाय आंनि नुनायावबो हौवायानो दाय मानो होनना बुङोबा आंनि फिलिंआ बेनो बियो बे नानिखौ हाबा लानायनि सिगांनो बिजों रिलेसनाव दंखायोमोन नङाबा हथात इमिडियेट मास मोनसे गोसोना बिदि खारावबो खारा दै मास मोनसे गोसोनि राव फाग्लाबो खारा बियो सिगां रिलेसन दंखायोमोन नाथाय बियो बिनि हयथ' बे नानिनि महरा मोजांखाय बेखौ हाबा खालामग्रोदों उनावहाय हयथ' सिङाव माखासे डेटाबो थानो हागौ स' बेनि थाखायनो बियो बिजों खारनो बारा जानानै फैदों बे आरोना आंनि मोनदांथियाव बेनो नोंथांमोननि मोनदांथियाव मा माने आङो बुंबाय फंबाया फैफिननांगौ आरो फैफिननानै आं जि मैया ओरैबायदि इमसनेल बाथ्रा बुंखाबाय आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय दहायबो मानोना जोंनि समाजाव नों आं बयबो जुदि बिनि सायाव स्ट्रिक एक्सन लायाबा आरो मोनफ्रोमबो गामिनि मानसिफोरा मोनसे स्ट्रिक एक्सन लानांगौ आरो बेनि थाखाय दानि अर्गानाइजेसन दानाया एबसुनिफ्राय दानानै होजानाया बेयो मोनफ्रोमबो गामियाव थांनांगौ आरो बेखौ मोनसे अर्गानाइजेसनसो दानानै दोननांगौ नङाबा आरो बासायनो हाला बाहाय सोरबा लिडारनि फिसाया जेबो जाया मा बुंनाय नङा नोंनि फिसायाबो सानसे जागोन बे आरो जाय गावखौ दुगा साननानै जाथों माथों होनना बुंदों नोंनि फिसायाबो सानसे जाखागोन बे स्पस्ट बाथ्राखा ओंखायनो जों बयबो मदद होनांगौ कपारेसन होलायनांगौ बाथ्राया बेसो सैथोआ बेसो दा थारा बेसो स' आं बेखिनिखौ बुंबाय आखाइ खबजोबनानै थेंक इउ